बे 15 नभेम्बर खालाराव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव सिमेन्ट सापरि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्मा अर्थात 24थि सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा आरो 15थि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्माया फुंनि समनिफ्रायनो जोबोद गाजा गोमजायै जागासिनो दङ। फुंनि समाव आफादारि फिरफिला बिरहोनायनि अनगायैबो बर' हारिनि राव थुनलाइ समाजनि हाबा मावनानै जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ फिनै गोसोखांनानै बिथांमोननि मुङाव बिबार बावनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। लोगोसेनो दिनैनि बे 12 रिंगानि समनिफ्राय जोंनि आफादारि अर्थात सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि थान्दै जथुम बे जथुमा जानानै बा जागासिनो दङ। आरो बेनि उनाव सिमेन्ट दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादनि थान्दै जथुम बेबो दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो मोनाबिलिनि समाव जोंनि सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि गोजाम आफाद बे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफिननाय जागोन। बेखिनियाव आं बे बाथ्राखौनो बुंगोन, जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि हालामाव दिनैसिम राव थुनलाइया जेरैबायदि जौगानांगौमोन बे जौगायाखै। अब्लाबो जिखिनि जौगादों बेखिनिखौनो लानानै जोंनि थुनलाइ आफादजों लोगोसे माहारियारि जेसेबां आफादफोर दं बे आफादफ्रा गासिबो खौसेथि बा इउनिटलि मोनफ्रोमबो खामानियावनो राव थुनलाइ हारि समाज जौगानायाव जिकुनु बिथिङावनो हाबा मावगासिनो दङ आरो उनावबो मावबाय थालांगोन। गुदि फरायसालिफोरनि जेंना आरो गोजौ फरायसालिनि जेंना आरो गेजेर फरायसालिनि जेंना होनोब्ला जोंनि सिमेन्ट सापरि हालामाव जोबोद गिदिरै जेंना जानानै दं। मानो होनोब्ला जोंनि सिमेन्ट हालामाव थानाय गंसेल' नायज्ल' जायल' गोजौ फरायसालि एसबि बड' गोजौ फरायसालियाव दिनै 100आव 70 जौखोन्दोआनो गुबुन मिडियामनि फोरोंगिरि मावनानै दंफैयो। बे जेंनाखौ जोङो गोबांबार गभर्नमेन्टजों सावरायबाय, डिअ'जों सावरायबाय, नाथाय बिनि समाधानखौ होनो हायाखै। जेब्लासिम जोंनि बर' थुनलाइ आफादा बा गुबुन आफाद जेरै एबसु आबोब जिकुनु आफाद बा राजनितियाव थानाय जिकुनु दैदेनगिरि बिथांमोना जोंनि भारत सरकारजों सावरायलायनानै बे रस्टार मेनटेन खालामनाय जिथुनाखि भारत सरकारनि जिथुनाखि हाबाफारि बेखौ बन्द' खालामाबा सानसे समाव बे जोंनि सिमेन्ट हालामाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिया गुबुन मिडियाम जानायनि लामायाव थांगासिनो दङ। बेनि उनाव सिंगोल टिचार होननानै बुङोब्ला सिंगोल टिचार जोंनि हालामाव गोबां सिंगोल टिचार दङ गुदि फरायसालिया। बे सिंगोल टिचारखौ जोङो दिनैसिमबो सुफुंनो हायाखै। नाजागासिनो दङ जोङो सावरायलायनानै माबा मोनसे राहानि गेजेरजों जोङो सिंगोल टिचारखौ फोजोबनो हायो नामा बेखौ जोङो नाजागासिनो दङ। नाथाय दिनैसिमबो जेसेबां नाजादोंब्लाबो बेखौ जोङो मावफुंजोबनो हानाय जायाखै। उननि हाबाफारियाव जों बेखौ मावफुंनो नाजागोन। फालिथाय खुंगा 24थि बोसोरारि जथुमा सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 15थि से बोसोरारि जथुमा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बेजों लोब्बा लाखिनानै दिनै सानसेनि हाबाफारिखौ जोङो सावरायमेलखौ बुंनाय जादों। आयदायानो आथिखालनि थासारि आरो फिसाफोरनि सोलोंथाइ होनाय बिमाफोरनि मावनां बिबान। जोंथ' बेफोरखौ जेनेबा बे फेग्रा मुवा जानाय बा गासिबो निसा मुवा लानायखौथ' जों होबथानो थाखाय जों गासिबो आइजो माहारियानो सांग्राङैनो बेफोरबायदि एवारनेसफोरखौ लानानै जों बेफोरबायदि खुंथायखौ खुंबोबाय दं। जोङो साफ्रोमबो बिबानगिरिफ्रानो खौसेथियै गासिबो सांग्रांथियै खामानिफोरखौ मावलांनांगोन जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जों बिबान लानानै मोजां खामानियाव मावलांनो हानायखौ जोङो बयबो साफ्रोमबो बिबानगिरिफ्रानो नाजालांगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय।